Ini गरम जाबायलै अमाया Ang dana kulinisै नैबे सप्ता खनसे जाबायनो लोगोसे जों फिसारियाव दं बेबो गाबेन नैबे सप्ता खनसेसोआनो जाबाय खासि ये बुन्दा मासे खासि बे जाबाय खासि बे बुन्दा जोलैनि थाखाय मासे मानै माथाम माब्रै माबा सय सातथा दं बियो मासे मानै माथाम माब्रै माबा सय सात मासे मानै माथाम माब्रै माबा सय सात आठथा दं बियो आठथा बियो मासे मानै माथाम माब्रै माबा सय सात आठथा बेबो आठथा फार्स्ट बियानि गोजा गासिबो 6 monthसो जाबाय बेखौ 6 monthनि बारा जाबाय 7-8 monthसो जाबाय